हेल' गाइस खुलुमबाय अनजालि ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो बरायलायबाय लोगोफोर आं दा दखानाव दंफैयो आरोना ओमफ्राय आङो एसे गोबाव जाबाय आरो फैनाया ओमफ्राय नै आं बानलु गायनायखौ फवासे बारनाय खाना लाबोदों लोगोफोर दा फानगोन आरोना आं गायनाय बानलुआ नै जा गोसाखा लोगोफोर ओमफ्राय आं दा दखानाव ओंख्रि संजानो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि ओंख्रि संनायखौ नायदो मोजां नुनो नागिरा लोगोफोर मोलेलेसो नुयो बेयाव सिङाव ओमफ्राय दा नाय नै लोगोफोर आं बेखौ संगोन आरोना बेखौ संगोन आङो नै फुलकबिजों आलु ओमफ्राय साराय फुदुंबाय नै थाव होनोसै दाना गान दामदों लोगोफोर कपिराइटबो फैनो हागौ आरोना थाव एसेल' होबाय आङो ओंख्रिया एसेल' नालाय साराया जा दुंबाय खिन्थु आं सामब्राम बानलु होनोसै सामब्राम बानलु नै हानानै लाखाबाय बेखौ थाव सेरसै लोगोफोर होनोसै आलुआसो बांसिन जाबाय फुलकबियानो एसे सेवनाय बायदि जादों लोगोफोर ओरैनो एवग्रोबाय आरोना खोबग्राजों खोबनोसै दुन्दियाबो सायखाबाय रेडिखा ओमफ्राय दा बेखौ होगोन आरोना खोबथासै लोगोफोर एबार हालदै होनोसै आरोना हालदैखौ नङा संख्रि होग्रोनोसै आथिलायबाय लोगोफोर हालदै होनसैबाय हालदै होबाय आं मस्ला मस्लि होनो बायोलै लोगोफोर मानो होनबा सामब्राम गुफुरजों दुन्दियाजों होबानो बिराद गोथाव जायो लोगोफोर बारा मस्ला मस्लि होबा देहाफ्रा गाज्रि जायो दे मालाबा मालाबा बिदिबो होनानै बिदिबो संनानै जानांगौ नर्मेलनो बे आलु कबि ओंख्रियावलाय मा मस्ला मस्लि होनो आरोना लोगोफोर बारा मस्ला जानो नाङा अन्थाइ जायो गेस जायो ओंखायनो बिदि नर्मेल संना जानांगौ लोगोफोर माबा मा होनो संख्रि ओमफ्राय हालदै ओमफ्राय दुन्दिया बेनो आरोना होनांगौ खामसिगोन लोगोफोरनि आंना ओंख्रिया खामबाय आं एसे खामबाय जेबो नङा आरोना
गोथावसो जायो एसेल'सो दै होनोसैबा हारसिंल' मानसिनि ओंख्रि ना लोगोफोर एसेयानो थोयो आरोना एसे माबानायजों रानथाबनायजों सामब्राम गुफुर होनायजों जाहैसिगोन आरोना दै होबाय खोबनानै आलुआ रुइथोंसै ओमफ्राय दाहाय एसे जेब जेब जाबाथाय माबा सामब्राम गुफुर दुन्दिया होनोसै आरोना दालि लोगोफोरनि आंना ओंख्रिया मोनबाय आरोना जा साइज जाखामानि दुन्दिया होनानै ओमफ्राय जि गोथावबो नुखाबाय आरोना बेदर नङाबा ना होबाथ' बिराद गोथाव नुबावसिगौमोन लोगोफोर ओमफ्राय आं बिदि मा होनो हारसिङै बेदर ना जानो गोसो गैया आरोना लोगोफोर मानो होनबा आंना फिसा दं फिसाय दं ओमफ्राय बिदिबासो गोथाव मोनो आरोना ज' जाबासो बिदि जाखुमानो गोसो जाया लोगोफोर संख्रि एसे होबावबाय नाङाखैमोन आरोना ओंखायनो बिदिनो संनानै जा लोगोफोर बारा सामब्राम गुफुर होनानै जानाङा मोदोम साख्लायो हासुग्रा आलौवो लोगोफोर नै बिदि एसे नर्मेल संनानै जानांगौ बारा मस्ला मस्लि सामब्राम गुफुर बेफोरबायदि बारा होफबनानै जानाङा दे मोदोम साख्लायो गाज्रि जायो अन्थाइ जायो मिथिबाय जास्ट ओरैनो संख्रि हालदै बानलु दुन्दिया सामब्राम गुफुर गरसे बा गरनैल' देनानै जानांगौ दे लोगोफोर मोदोम साख्लायो बारा सामब्राम गुफुर होनानै गोथाव मोन्दों होननानै जालाबायनाङा बिदि नर्मेल संनानै जानांगौ थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ आं नोंसोरखौ मिजिंथिबाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदे लोगोफोर साबस्क्राइबारा बारायोब्ला नोंसोरखौबो केक जानो लेंहरगोन दे लोगोफोर थेंक इउ लोगोफोर बाय बाय अल बाय बाय गुड बाय मोनबाय नै आं ओंख्रिया खांबारसै गैया एसे गुसु जाथोंसै आरोना दा गुसु जानाबा जानोसै